स' लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लाबोदों आरोना। बे आपडेटानो ओरैबायदि माखा आरोना मजा। जोंनि बर' ना जाखिनि दैदेनगिरि दं, लिडारफोर दं, केडारफोर दं, बिथांमोना मा ओरैबायदि ना पलिटिकेल होनोब्लाथ' नोंथांमोनाथ' मिथिखायोना माबायदि थगायनाय मानाया बारा जाखायो। फंसेनि बुंनांगौआ मा खैथाबार बुङो ना, फंसे बुंनांगौआ बिदिनो फंनै फंथाम फंब्रै फंबा बुंलांबाय, बिदिनो नंखायखौनो नंगौ ना। पलिटिकेल होनब्लाथ' जों बुहुद मिथिखायोना थगायनाया बारा जाखायो। मानो होनोब्ला थगायनाय होननाय सोदोबा मानो पलिटिकेलाव थायो होनोब्ला बेखौ बुंसै आं। नोंथाङा जुदि थगायनो रोङाब्ला पलिटिकेलाव थानानै लाब गैया। बिनिखायनो जेसेबां केडारफोर दं, लिडारफोर दं पलिटिकेलनि, बिथांमोना थगायो आरोना। नंगौ नङिखौनो मा नंगौ होननानै मा बुंफ्लानानै नोंथांमोनाथ' सिगाङाव जाबायदि जाबायना साख्रि होगोन ना, 4 ग्रेडनि ना, 4 ग्रेड 3 ग्रेडनि ना, गोबां बिदिनो मा साख्रि होगोन होननानै एप्लाइ खालामहोदोंमोन। नोंथांमोना बै एप्लाइ खालामनायनि फैसाखौ नोंथांमोना एगजामाव पास जायाब्ला फैसाखौ रिटार्न मोनगोन। नाथाय बै रिटार्ना बहा आरो साख्रिया बहा? फैसाबो गैया, साख्रिबो गैया, बेकार ओरैनो थांगारबाय आरोना नोंथांमोना। बेबायदि आरोना जोंनि दा सोलिबाय थादों आरोना बेबायदि मा होनो बेकार आरोना ओरैनो नंखाय बाखाय ओरैनो साख्रि होगोन होननानै। मा पलिटिकेल होनोब्लाथ' नोंथांमोना मिथिखायोना पलिटिकेल माजों बोरै खायदा खालामब्ला फैसा मोनगोन पलिटिकेल बेखौ गोसोआव लाखा। जुदि नोंथाङाबो मोनथिसेयावबो मोनथियै बायदि थानानै सोरबा आमुखा एप्लाइ होदोंनो पलिटिकेल माबानिफ्राय आमुनिफ्राय फरेस्टनिफ्राय माबानिफ्राय फैनाया फैयो, खिन्थु बेखौ साननानै नायनांगौ बे माब्रैहाय फैदों, बबे लेभेलनिफ्राय फैदों, बेखौ नायनानैसो नोंथाङा होनांगौ। खिन्थु बै पलिटिकेलनिफ्राय जाखिनि राव ओंखारो, बाथ्राफोर ओंखारो, बिथांमोनखौ लानानै नोंथांमोना माबा साख्रि नागिरनाङा आरोना। होनबा बेखौनो दानि जुगाव मा साख्रि होनोबाथ' गासिबो बारसोमखायोना, नाथाय मोननायासो खम, गोब्राब। मानो होनोब्ला बे जेनेबा 10 जनसो साख्रि लागोन, मानसि लागोनाव 1000 जन मानसि खारोना। बेयाव गोबां जेंना गोलैयो आरोना। नोंथाङा जुदि इन्टारभिउआव पास जायो, खारनाय मानायाव रानिंआव पास जायो, अब्ला बै मा गोबां दङ आरोना बिदिनो बुंजोबनो हाया। नोंथाङा जुदि खारनायावबो इन्टारभिउआवबो गासैयाव पास जाबाय, अब्ला नोंथाङा साननानै ला मेडिकेल टेक्सबो लायो, बिदिनो अनेक लायो आरोना नोंथांमोन। बिदिनो अब्ला जोंनि गेजेराव मा थासारि सोमजिगासिनो पलिटिकेलखा मा नोंथांमोना गोसोआव लाखा आरोना। थगायनाय हुदासो पलिटिकेला।